ओंखाम उखैनानै लरग'ग' जालायबाय मानसिफ्रा ओंखाम उखैबाय नामा ओंखाम उखैबाय ओंखाम उखैगारबाय रावानो रायलायनो हाला जाहैबाय नै ओंखाम उखैनाया ओरैजाय मा जायगायाव दंफैखोब्रा नोंसोरलाय हाबुङावसो र' मा बानायदों जोंनो खोन्थानोसै आं ओरैजाय बानायग्रा बानायगासिनो मा बानायदोंब्रा बारा खालामनो नाङालै नै जों एबार बेखौसो जानोसै आमलेट फ्राय ना मानसिखौ नुदोंना नै ड्रेसा बोरैबाबा बर'सो रोंना रोङाथाय बर' रोङा रोङो नै मानसिया बर'सोनो माने सोरबा हारसाजों हाबा जाफैदोंलै बियो ओंखायनो एबार जों लाबोसिगोन आरो मोजां जानोसै थांसै ओंखाम उखैबाय नालाय ओरैबायदि गिदिंबाय जोङो जोंखौ लाहायो गोसोम सोम नुबाय नै जों साब्रै आरो सासेयाव नै माबानि अबस्थायानो गैला लरग'ग' जाथारो नै दखानिया मा बानायदोंथाय दखानियासो मिथिसिगोन आरो बे जाहैबाय हाबुङाव फैयै दसे जिरायबाय ओंखामथ' जाला जोङो ओरैनो परथा ओमफ्राय दाउदै एवनाय बेखौ जालांसै बे जाबायलै हाबुङाबा मानि थाखाय इमान फेमासथाय र' दा बेनाव सोंनां दखानिनाव सोरनि मा बुस्थु हाबुं मन्दिरा नोंसोर मिथियो नामा हाबुं मन्दिरखौ मानि थाखाय फेमास मिथिया नोङो मिथिया र' एबारसिनो सोंनि हारसाफोरनिसो मा जाबाय आङो फैयै मोनसे नैबे हाबुं होननाय जायगायाव आरो जोंनि क्लासाव गोदो जोंनि क्लासनिमोन आरो माने दिनै फार्स्ट लोगो मोनबाय आङो बेजों एसे रायज्लायनोसै बेना माने गाननाय ड्रेसा एसे आलदा आरो गोदो माने एसे आलदा गानोमोन दाना माने गाननाय स्टाइला आलदा आरो एसे खोन्थानोसै आं नै मिथिया नोङो मानसियाबो बिराद बेस्थ'लै खामानियाव आं रायज्लायनो सानबाय दङ खै बोसोर जाखो होनदों हाबा जाफैनाया 10 बोसोर जाबायना बर'खौ बावबाय नामाब्रा बावाखैना हाबुङानो हाबुं मन्दिरा मानि थाखाय इमान फेमासलै आहम राजानि रोङा बारा मोजां मिथियाना खै बोसोर जाखो होनदों हाबुंना मानि राजा होनदों आहमफोरनि राजा आदसा मा नोंबो मोजां मिथिया ইমান ভালকে নাজানে হত এতিয়া আহোমৰ বোৱাৰী হয়তো ভালকে জানিব লাগে না এতিয়া 10 বছৰটো মামুলি নেকি আমাৰ নিয়মটো বেলেগ যে বেলেগ नुदोंना आसामिसाव ओरैबायदि पारफेक्ट खिन्थु आंनाथ' जाया प्रनाउन्सियेसनफ्रा बेनानो बार जाबाय ओमफ्राय जोंनो नै जानो लाबाय जोङो इ मा होनो परथा ओमफ्राय बेयो ओंख्रि बेयो आमलेट बे नारें ओमफ्राय बे मा आसार ना गोथाव जादों जायाखै जादोंना एबार आंबो टेस्ट खालामसै र' जानायखौबो जानायाव ओरै केमेरा लाबावब्रा खांबाय ओमफ्राय नै सानै लिजिमेना दाबो जाखायाखै बिसोर सानैया जाबाय लिजिमेन बिसोरो नै जाखांबाय एबार गय खानसे जानोसै आङो गय जायाबाथ' थानो हाया नालाय गय बर' जायाबा थानो हाया नों उदै बिराद जायो खोमा ना जाना हाथायानो नै गलांबाय गोजा हाथायानो मामर जाजोब्बाय गय जाना गय जायाबा थानो हाया सोरबाफोर जुदि फैयोबा खोन्थाहरदो हाबुङाव फैयोबा एकदम नैबे हाबुंनि सिदा दखानानो आंनि होनना बुंब्रा नै खोन्थासै आङो नैबे हाबुंनि गेट ना एकदम हाबुं मन्दिरनि सिदा माने फ्रन्टआवनो आरो नै बिसिना दखाना फै खिन्थु मानसिया सारि गाननाय आरो सोरबाफोर फैयोबा डाइरेक्ट बर' रायज्लायफैबानो जाबाय सारि गाननायखाय माने सोरबा हारसाबो रायज्लायनो हागौ बे मानसिया हारसा नङा दे बर'सो बियो हारसाजों हाबा जानाय नालाय दे माना थांसै दे फैसा होबाय ना आदसा नै जोंहा फैयै मोनफैलायबाय जोङो मोनफैथारसिगोन दायो बारा गोजान गैला आरो जोंहा मेथाइ लायसै नै सोरबा सासेया बे जाबाय जोंनि बरदरनि सासे लायगोन मेथाइयाबा मेथाइ लायनो नागिरबाय
सोर सोर हरनो नागिरखोलै बेलाय फिसालाफोरनि माबाफोरनि हरसिन नामा बिनानावफोरनो मा लाखोलै गोबाव मा लाखोब्रा बुरजा ini गारि फैदों बुरजा थांदो लाखांबाय दायो बिसिम थानाय रुमखौबो खोन्थालांसै जोङो अबाव थायो बे जाहैबाय बरदल'नि टाउननिफ्राय बारा गोजान नङा आरो जा बेनिफ्राय हमना ला आधा किल'मिटारबो जायालै बेनि उनाव ओरै खोन्थालाय केमेरामेना बिसिनि रुमखौबो माबायदि फैयै फैयै जों मोनफैबाय नै बिसिनि रुमाव आरो नै बिसिना रुमा बेनो मानसिफोरखौ मोजां खोन्थादो एबार सानैखौबो बेनो बाय बाय होनलांनांगोन दै जोंखौ र' गारि फैदों बिसोरो थासिगोन आरो बाय बायबो होनला नामाब्रा बाय बाय बिसोर इयावनो थायो खोन्थाबाय जोङो फैयै फैयै नै आङो मोनागुलायबाय आङो दायो मोनफैबाय आरो दखान मोनथारनोसै एसेल'थारसै नै मोनबाय हमनानाव मोनफैबाय माथो दाबो बन्द' खालामा लाइटबो होआखै बोरै थाङो मानसियालाय दासो हाथाय खालामहैबावो नुदोंना दासो मोनानासो हाथाय खालामहैबावबायनो दखानाबो जाबाय नै दखाना गैया लांदां खावना लांजोबलै मालफोरखौ मानसि फैदोंमोन ओमफ्राय बेना माने हाथाय खालामनाया मोनासो हाथाय खालामहैयो बे सोर बे हिनजाव सासेना मालाया खालामो सानाव बेना नै मोनायावसो मोनायावसो हाथाय खालामो नामा नै बिनि नुदोंना सोरबा मालाया हाथायखौ खालामो सानाव बेना खालामो ओमफ्राय माबा हरावसो बेसे गोबाव जाहैखो बे हाथाय खालामहैनाया नुदोंना मानसिया नै बियो हाथायखौ मालाया खालामो सानाव ओमफ्राय बेया खालामो हराव खनले खनले बुंबाय आङो नोंसिना मा सावो मा मोनो फिथा सावग्रा मा फिथाब्रा नोंसिनालाय हा फिथाल' दं दैलि सप्तायाव सावो नामा दिनै माबायदि बजारा मोजांथार ना 10 केजि न'आ गोजानखा इयाव गालाङो आरो ना आच्छा अकल नोलोबारिल' फैयोना मा नोंस्रा दखाना बेलेगाव गैया बेलेगाव होआखै होनबा सानसेयाव ना ओमफ्राय दा थांसै ना दे साल' एबार सा लांसै हरदों आंबो साया अबे आंना आंबो हानुसैलै आखिथोसो लोंसै मोजां जाथारलै माथो जाराव साहाखौलाय फिथाखौलाय मानसिरानि गावगावथ' माबानो रोंला माने रोंगौ आरो टाइम मोनला ना टाइमे ना পায় নিজে নিজে বনাই খাবলৈ এতিয়া লোকে বনোৱাটো নাখালে কেনেকৈ হ'ব ন লোকে বনোৱাটো খাবই লাগিব बिदि मेंनानै फैबा बिदि साहा कापसे मोजां मोनलोंबासो माइन्डखौ फ्रेश मोनो